एक्स एनडिपिनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन। हेल' लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि जे बे चेनेलाव बयखौबो आरोबाव फिन बरायनानै लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर, आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा जोंहा नुनो मोनदों नङा होमबा लोगोफोर, दा मुंख्लंआरि नखर बा एनडिएफबि फोरनि माखासे बड'लेण्ड सोमावसारनायावहाय मुंख्लंआरि जानाय बिथांमोननि माखासे मोनफ्रोमबो खामानि बा मोनफ्रोमबो मोननांगौ मोन्थाइखौ जुदि मावफुंना होयोब्ला दा नैबे जोंहा बिथांमोना बिजेपिखौ सापर्ट खालामनो होनदों। नैबे फैगौ 2024 जोंहा बिटिसि जानो गोनां इलेक्सनावहाय बिजेपिखौनो सापर्ट खालामगोन होनदों। दा बेसेबांसिम सैथो नोंथांमोना नैबे भिडिअखौ फुल नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर, अब्ला बुजिगोन। दा बिदिब्ला नायनानै लादो लोगोफोर, नैबे बिथांमोना सोरखौ बा बबे हान्जाखौहाय बिटिसि इलेक्सनाव सापर्ट खालामगोन नोंथांमोना नैबे फुल भिडिअखौ नायनानै लाबानो जाबाय लोगोफोर। जुदि बिजेपिया फैगौ 2025 जुदि इलेक्सन गेलेनायनि बाथ्राखौ बुंदों, बेखौ जोंबो खोनादों। खिन्थु एक्स एनडिपिनि बाथ्राखौ दिनै बिथांमोना जों खोनायाखै, नोंसोरो दिनै सोंदों, खिन्थु जों दिनै बेखौ बास्तबाव जों मिथियाखै, खोनायाखै, क्लियार नङा। खिन्थु नोंनि सोंनाय मथे जुदि बिथांमोना जुदि एक्स एनडिपिनि समस्याखौ बिजेपिया जुदि 2025 जुदि इलेक्सन गेलेनायनि सिगां जुदि एक्स एनडिपिनि समस्याखौ गासैबो समस्याखौ समाधान खालामना होजोबोब्ला दिनैहाय नैबे पाटगाव कमिउनिटि हलावहाय दिनैहाय माखासे मुंख्लं नखरनि सेरफांगुरि आनसलिकनि फेमिलिफोरखौ लानानै बे सावरायनाय जादों। दा बे सावरायनायाव दिनै मुंख्लं नखरनि जुदि फेमिलिफोरनि मोखांखौ दिनै जोङो नायनो हायाखै। दिनै माबायदि दिनै बाथ्राजों बिथांमोनखौ गोजोन होनो हागोन, दिनै माबायदि बाथ्राजों बिथांमोनखौ जों माबायदि सान्थि लाखिनो हागोन, बेखौ दिनै जोङो दुखुखौनो जोङो लाबाबो लाख'नो हायाखै। बिथांमोनखौ दिनैहाय सान्थि होनानै जोङो माबायदि लाखिनो हागोन बे बुस्थुखौ दिनै सानबाबो आगोरखौ मोनाखै। जुदि बिजेपिया गावसोरनि खोथा बुंनाय बायदि जुदि 2025नि सिगां एनडिएफबिनि गासैबो समस्याखौ लानानै जुदि ए टु जेड मावजोबना होनो हायोब्ला, रन्जन दैमारि 20 तारिख नभेम्बराव हियारिं जुदि बेल गबोयोब्ला बिथांमोननि मददजों गबोयोब्ला, बेवहाय जोंनि फराम एक्स एनडिएफबिया जोङो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन आरो बिजेपिया जोंखौ मदद होयोब्ला जोङो बेवहाय फराम एक्स एनडिएफबिया जोङो सापर्ट खालामगोन। खिन्थु सापर्ट खालामनायनि सिगां गासैबो खामानिया जाजोबनांगोन, गासैबो खामानिया मोगथां महर मोनग्रोनांगोन, अब्लासो फराम एक्स एनडिएफबियाबो बिजेपिखौ जों सापर्ट खालामगोन। 2025 सिगां जुदि फैयो जों बेखौ सापर्ट खालामगोन।